खन्थाइनि मुङा फाग्लि जरा। फाग्लि जरायाव ना रोनावदों, मेजेम ब्रहरा दाउब'फोर खनजानो जमदों। फाग्लि जरायाव ना रोनावदों, मेजेम बहरा दाउब'फोर खनजानो जमदों। फाग्लि जरायाव खांखुवा सिगुन मासे बोराय सुमलि बिफाङाव थाखोमानानै फावथिना नायदों। बिनि फोथायथाव थान्दैफोर सिला आरो सिख्राबाजोमोनहा खाबु नागिरदों साबख'नो, रामोन्दामोननि खुगानि ओंखाम थुरसिनि खाजा। फाग्लि जरायाव खांखुवा सिगुन मासे बोराय सुमलि बिफाङाव थाखोमानानै फावथिना नायदों। बिनि फोथायथाव थान्दैफोर सिला आरो सिख्राब बाजोमोनहा खाबु नागिरदों साबख'नो, रामोन्दामोननि खुगानि ओंखाम थुरसिनि खाजा। फाग्लि जरायाव गोमसारदों अजदनि गारां, आजै आजौमोननि बिथाखौ संरैखाथि होनो सोमावसारदों। गामिनि आइमावफोर थुनथुर मुनथुर ओंखाम ओंख्रि फोमोननानै जान्जि खाफ्रानानै खुद्रिसारनो ओंखारबोदों। आलि खोनाय हंला दाब्लामोनहा फुदला फुदलि बाहागो लाफादों। फाग्लि जरायाव गोमसारदों अजदनि गारां, आजै आजौनि बिथाखौ संरैखाथि होनो सोमावसारदों। गामिनि आइमावफोर थुनथुर मुथुर ओंखाम ओंख्रि फोमोननानै जान्जि खाफ्रानानै खुद्रिसारनो ओंखारबोदों। आलि खोनाय हंला दाब्लामोनहा फुदला फुदलि बाहागो लाफादों। फाग्लि जरायाव दा दुंहाव बार बारदों, बाराव पेट्रल मोनामफुंदों। फाग्लि जरायाव दा दुंहाव बार बारदों, बाराव पेट्रल मोनामफुंदों। रायजोनि फोथायनाय जोंनि हायाव जोंनि मोनथाय, सोरखारा सानदों लुनो जौगानायनि थानसालि। रायजोआ फोथायदों जोंनि हायाव जोंनि मोनथाय, सोरखारा सानदों लुनो जौगानायनि थानसालि। अजद आरो उल्था अजदनि बानबुंथि सौग्रावलायदों। खफाथि बारस्रि अरगा गालामोनहा मोनथिया मिथिंगा संरैखाथि बनाम दारिमिन बबे मुद्दाया आथिखालाव दोल गोनांसिन। अजद आरो उल्था अजदनि बानबुंथि सौग्रावलायदों। खफाथि बारस्रि अरगा गालामोनहा मोनथिया मिथिंगा संरैखाथि बनाम दारिमिन बबे मुद्दाया आथिखालाव दोल गोनांसिन। बिसोरनि थाखाय आजै आजौनि हायानो बिसोरनि हा, जाय बिसोरनि उदै सुफुङो, जेराव दं बिसोरनि फिसा फिसौनि इयुन। बिसोरनि थाखाय आजै आजौनि हायानो बिसोरनि हा, जाय बिसोरनि उदै सुफुङो, जेराव दं बिसोरनि फिसा फिसौनि इयुन। बोथिनै ओंखामनि थाखाय हाफामुवा गोरिब दुखुथियाफोर, बोथिनै ओंखामनि थाखाय हाफामुवा गोरिब दुखुथियाफोर जौगानायनि राव बिसोर बुजि मोना। बोजोंनिबा बासर बानिया हा आंग्रिनो फैयोब्ला खौसे गसंख्राङो। बिग्रायनायनि गाराङा बाथ' मैनानि हावलाद नङा, नाथाय गोरबोनि अरगें बेरफ्रुनायसो। थै होगोन हा होआ, हा होआ थै होगोन। खाबु फलानफ्रा खाबु जमो, खाबु फलानफ्रा खाबु जमो। मा सिंगुर मा गद्दा जेरावबो रोखोमसे भावथिना जायो। सुबनसिरि सेरनि सुबुंनि मोदै बबेथिं बोहैलाङो, बबाव रानथेहैयो सोर मिथिनो। सुबनसिरि सेरनि सुबुंनि मोदै बबेथिं बोहैलाङो, बबाव रानथेहैयो सोर मिथिनो। जौगानायनि मुङाव सुबुं मोनथाय सेख'जायो, नासयजानाय मिथिंगा बिग्रायखाङो। जौगानायनि मुङाव सुबुं मोनथाय सेख'जायो, नासयजानाय मिथिंगा बिग्रायखाङो। बाज्ल' बाज्ल' मोसानाय निजोराफोर, माइदि बहरा थादुन था, माइदि बहरा थादुन था सुमब्लि था गुना, ना नाथुर साम' खांख्राइ हेलांसि आजोनाय, समायना माइदांस्रि फोथार आरो गोथां अरन, आर'ज गाबनाय अख्रां नांगा परबतजरानि साल बिफांफोर, बे जोंनि आंगो हादाम, बेनो जोंखौ खांग्रा हा बिमा। बाज्ल' बाज्ल' मोसानाय निजोराफोर, माइदि बह्रा, थादुन, थासुमब्लि, थागुना, ना, नाथुर, साम', खांख्राइ, हेलांसि, आजोनाय, समायना माइदांस्रि फोथार आरो गोथां अरन, आर'ज गाबनाय अख्रां नांगा, फबजरानि साल बिफांफोर, बेयो जोंनि आंगो हादाम, बेनो जोंखौ खांग्रा हा बिमा। फाग्लि जरा थामोनथानि मोनसे मुं, फाग्लि जरा सिरि मोनखांनायनि मोनसे मुं। एसेनोसै।